गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों देग्लाय 2, 3 आरो 4 मे इं 2022 खालाराव तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गोजोन फोथार कुसुबारियाव मेहेरगोनाङै खुंफुंजागासिनो दङ। मैया नैथि साननि हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगाव गावखौ सासे राफोद आरो जाफुंसार फावखुंगुर महरै गायसननो हानाय अम प्रकाश केरकाटारिखौ बर' थुनलाइ आफादा मान बावदों। बर' थुनलाइ आफादनि मान बावनायखौ मुंदांखा फावखुंगुरा गोजोननाय फोरमायदों आरो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिसिम बिथाङा गोजोननाय बावहरदों। जुलि जाखानाय बर' आइजोफ्रा मा जाखो? मानो सानफ्रामबो खारनायनिल' खौरां? चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि मोसागामनाय गामिनि थागिबि चन्देश्वर बसुमतारिनि आंगो बिसि थुनलाइ बसुमतारिया गावनि नखर, फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं होननानै थुनलाइनि फिसाय चन्देश्वर बसुमतारिया फोरमायो आरो बिथाङा रायजो राजाखौ खावलायदों सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला अन्नानै नखरनि 9395681203 बे जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। नेपालि आइजो अन्जना देवी उपदेया बर' खन्थाइ लिरदों। अन्जना देवी उपदेयानि बर' रावाव लिरनाय आइ मुलुगनां समायना आइजो खन्थाइ बिजाबखौ मैया बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जथुम्मायाव बेखेवनाय जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा सासे नेपालि आइजोब्लाबो जोंनि बर' बिजोंजों फरायनानै बर' रावनि खन्थाइ लिरनानै बर'नि थुनलाइखौ जौगाहोनो नाजानाया थारैनो बाख्नायथाव। बिथांनि नाजानाया बर'नि इयुन जोलैखौ थुनलाइ सोरजिनायाव एसेब्लाबो थुलुंगा होगोनखौ मिजिंथिबाय। आसामाव नुजाथिफैबाय भारतनि हादरगिरि मानगोनां रामनाथ क'विन्द बिथाङा हादरगिरिखौ मैया गुवाहाटी बर्जार बिरगादिङा गाथोनाव बरायो। हादरसा बेंगिरि जगदीश मुखी आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया कैलाथारियाव हादरगिरि रामनाथ क'विन्दआ हर थायो। दिनै एबा बुधबारखालि तामुलपुरनि 67थि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन हादरगिरि बिथाङा। हादरगिरिखौ बरायनो थियारि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा। दिनै बेलासियाव कलाक्षेत्रआव नर्थ इस्ट फेस्टिभेलावबो बाहागो लागोन हादरगिरि बिथाङा। आसाम सरकारा केबिनेटआव मोनसे गोनांथार बिथांखि लादों। जायफोर सरकारि न' मोनदों बिसोरनि थाखाय गाहाम खौरां। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारा रायजोनि सरकारि न' मोनग्राफोरनो नोगोद 10,000 रां होनो थांखि लादों। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि थाखाय न'खौ आबुङै लुफुंनो थाखाय सरकारा 10,000 रांखौ होनो थाखाय साखाफारा जादों होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया लोंग्रा दै लुफुंना होदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव खुसुं दैसा गामियाव लोंग्रा दैनि आंखालखौ सुफुंनो बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया लोंग्रा दै लुफुंना होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया जोबोद खुसि। बिथाङा गावनि मोनसे गेदेर सिमां जाफुंनायनि खुसिखौ फेसबुकआव शेयार खालामदों। मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया बुंनाय बायदिब्ला गावो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ फ्लाइटआव गावनि गोहोजों दिखोना गोजानाव बेरायनो लांनो बेसेबा गेदेर मिजिं दंमोन। बे मिजिंखौ बिथाङा मावफुंबाय। बिमा बिफाजों गावबो जयैनो हिमाचलनि सिमलायाव आवगायनो रवाना होलांबाय। लोगोसे बिथाङा बुंदों रायजो राजाफोरनि अननाय आरो हेफाजाबजोंसो दिनै बे खामानिखौ मावनो हादों होनना। बेनिखायनो बिथाङा रायजो राजानिसिम साबायखर बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।